गिबियावनो आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ खालामनो सानदों। बे जागोन सोलोंथाइनि सायाव। दा बे भिडिअनि टपिक्सआनो जाबाय मासे बादालिया हराव माबोरै आदार नागिरनानै जायो। बेखायनो नोंथांमोना मिथिनो लुबैदोंब्ला आंनि भिडिअखौ फार्स्टनिफ्रायनो जोबजासिम नायलांदो। वेलकाम बेक टु माय इउटिउब चेनेल। एसे सिगाङावसो बुंनाय बायदि बादालिया हराव माबोरै आदार नागिरो बुंनाय लेखा फैदो जों मोनथिलांदिनि। नोंथांमोना आं बुंब्ला मिनिनो हागौदि बादालिया मासे जुनाद, नाथाय बियो थार। मासे बादालिया हराव आदार नागिरना जानो हानाय मोनसे गुन दं। बे जाबाय बादालिया आदार नागिरनो थाखाय गावनि खुगाजों मोनसे आल्ट्रासाउन्ड प्रडिउस खालामो एबा आल्ट्रासाउन्ड सोमजिहोयो। नाथाय बे साउन्डखौ जों खोनाया। बे साउन्डनि हेफाजाबजोंनो बियो हराव आदार नागिरना जायो। जेरै मासे बादालिया हराव फांसे बिफाङाव बानानै एबा जायखिजाया जायगानिफ्राय गावनि खुगाजों आल्ट्रासाउन्डखौ हगारो आरो बे साउन्डआनो गावनि सोरगिदिं मोनफ्रोमबो दिगाव गोसारलाङो। बे गोसारलांनाय सोदोबा जेब्ला माबा मोनसे जाजाग्रा बेसादाव नांनानै उल्था रिफ्लेक्ट जानानै गावनि फारसे गिदिंबोफिनो, अब्ला बादालिया बे फैफिननाय सोदोबखौ आन्दाज खालामो दि बे सोदोबा बबे साइडनिफ्राय फैदों आरो बेसे गोजाननिफ्राय फैदों। बेनि उनाव बादालिया बे बेसादनिथिङै बिरलाङो आरो बे बेसादखौ मोनहैयो आरो बे बेसादखौ बियो जायो। थिग बेबायदिनो बादालिया हराव आदार नागिरनानै जायो। दा आसा खालामदों नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बादालिया हराव माबोरैहाय आदार नागिरनानै जायो। आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायबाय। दा बेखौ साइन्सआवबो मोनो जोङो, बेनिखायनो बे अराय सैथो बाथ्रा। सोरबा बायदिया नंखाय साननो हागौ, नाथाय बेयो अराय सैथो बाथ्रा जे बादालिया हराव गावनि खुगाजों बहनजानाय जि आल्ट्रासाउन्ड बेनि हेफाजाबजों आदार नागिरनानै जायो। बे अराय सैथो बाथ्रा। लोगोफोर, आंनि दिनैनि जि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामदों नोंथांमोना आंनि दिनैनि जि भिडिअ बेखौ मोजां मोनबाय। मोजां मोनबायबा लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै हो, जाहाथे आं इयुनाव बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअ आपल'ड खालामनायफोरखौ नोंथांमोना थोंजोङै नुनो मोननाय बायदि। लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोन्थों।